दिनै जोंनि गभर्नमेन्टनि थाखाय जोबोद मोनसे गिदिर एचिभमेन्ट, मानोना दिनै बेवहाय 58 फलानफ्रा फैनानै बेवहाय गावसिनि हाथियार आरो बायदिसिना मैनि गं, मैदेरनि हाथाइ बायदिसिना बेवहाय गथायफैदों आरो बिथांमोना इयुनाव सिखार खालामला होननानै बिथांमोना दिनै फैदों। जों बिसोरखौ बरायदों आरो दिनैनि समाव जोंनि नेसनेल पार्क जि दङ जोंहा वाइल्ड लाइफ, बेफोरो जोंनि मोनफा मोनफा गिदिर गिदिर धोन। बे धोनफोरखौ जोङो बासायनानै लाखिनांगोन। दा अब्लासो जोंनि आबहावाया मोजाङैनो थानायजों लोगोसे बेफोरो जोंनि थाखाय मोनसे गिदिर गिदिर इक' टुरिजिम बियो जानो हायो। दा बिनि थाखायनो बिथांमोना फैनायखौ जों बरायदों आरो बिथांमोननि थांनानै थानांगौनि थाखाय दिनै जोङो 50,000 करि बिथांमोननो चेक होगोन, बिनि उनाव 1,20,000 करि IBS scheme होगोन आरो बिथांमोननि जि आइजोफोर दङ न'आव, बिथांमोननि थाखाय मोननै जोङो हेन्डलुम क्लास्टार जोङो गायसननानै होनो सानदों। आरो जायफोर दिनैसिमबो बेबायदि सिखार खालामनाय हाबाफारियाव दङ, आं बिथांमोनखौ खावलायदों, बिथांमोना थाबैनो फैनानै सारेन्डार खालामफैनांगौ एबा मेन स्ट्रिमाव फैनांगौ। जोङो बिथांमोननि जिउ खुंनायखौ दायथ' लागोन। आरो बेजों लोगोसे मोनसे खावलायबावनो सानदों, जायफोर दिनै दंफां खावनाय एबा दंफां दाननाय बा खामानिफोरखौ मावबाय थादों, बिथांमोनाबो बेखौ दोननांगौ आरो बिथांमोननि थाखायबो जोङो थांनानै थानायनि माखासे राहा लामाफोरखौ जोङो दिनै बानायगासिनो दङ। दिनै माने दिनैनो फार्स्ट जोंनि रायमना हाग्राखौ, हाग्रामाखौ थांनाय समाव जेब्ला जोङो नेसनेल पार्क हिसाबै डिक्लेयारेसन होयो, बेनि उननिफ्रायनो जोङो नाजाबाय दङमोन। प्रिन्स एरियानि साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो लोगो हमनानै बे ओनसोलखौ माबोरै जौगाहोगोन आरो बे हाग्राखौ जोङो लाखिनानै जोंनि थांना थानायनि राहा लामाखौ जोङो माबोरै संग्रिखांफानो हागोन, बेखौ लानानै जोंनि बे प्रिन्स एरियानि गासैबो एनजिअनि दैदेनगिरिफोरजों सावरायबाय थाबोदों। आरो थांनाय दान मोनसेनिफ्राय जोङो खोब स्ट्रंलि बे खामानिखौ मावदोंमोन, जायनि जाहोनाव दिनै 57सा जोंनि सिखारिफोरा, जायफ्रा बेखौनो थांना थानायनि राहा लामा हिसाबै लादोंमोन, बिथांमोना दिनै आखाइ दैखांफैबाय। आरो बे जोंनि थाखाय खोब मोजां रादाब। मोनसे समाव थांनाय 17 बोसोर बा बिनि सिगांनि बोसोरनिफ्रायनो हाग्राया, बिफां लाइफाङा, बे हालामाव थानाय जिब जुनारा दुखुनि मोदैखौ बोखारदोंमोन। नाथाय दिनैनि समनिफ्राय बे रायमना हालामाव थानाय नेसनेल पार्कआ, रायमना नेसनेल पार्कआव थानाय गासैबो बिफां लाइफां, गासैबो जिब जुनारा दिनै सुखुनि मोदै बख'नो हासिगोन बा सुखुनि मोदै गहोनो हासिगोन। थांना थानायनि राहा लामाखौ जोंनि BTR सरकारा आखायाव लादों आरो बेखौ नोंथांमोना लासैनो नुलांबाय थागोन। बिथांमोननि पारमानेन्ट थांना थानायनि राहा लामाखौ होनो थाखायनो जों थियारि जानानै दङ।